गोबां गोबाव गसंबाय थाबावनांगौ जादों। आच्छा अबेनिफ्राय आब'आ? क'क्राझार मिजिं नोगोर। हेल' एभ्रिवान बरायबाय बयखौबो। दायो आङो क'क्राझार थांनो नागिरदों लोगोफोर। मानो थांनो नागिरदों होनना बुङोब्ला गाबोन फुटबल खेलानि थाखाय टिकेट लायनो नागिरदों आङो। ओमफ्राय मानसियाथ' दहाय 10टाफोरनिफ्रायनो बहुद मानसि जाखादोंनो। ओमफ्राय गाबोनथ' आरो फ्राइन हिन टिकेटखौनो मोनलायखानाय नङा। दा बेनिखायनो आङो दिनैनो लायनो नागिरबाय आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे दुखुनांथावनि बाथ्रा, दा टिकेटखौ मा बेसेबां होनो हानो? मानसियाथ' गाबोन बहुद जागोन, बोजोंनि फैगोन आरोना। ओमफ्राय गाबोनथ' गोजान गोजाननिफ्राय फैनायफ्रा बोरै टिकेट मोनस्लाबावनो? दा टिकेट लायाबाबोसो जाया, उफाय गैया। बेनि थाखायनो टिकेट लायनो थांनांसिगोन। ओमफ्राय टिकेट लानानै खाथियाव नायनाय बायदि जाया, सिङाव हाबनानै। ओमफ्राय दा गाबोननि समावथ' आरो टिकेट मोनगोनखौ आं गोजाननि बाथ्रा होननानै साननानै लाखादों। दा बेनिखायनो आं दानो थांनो नागिरदों। ओमफ्राय बेजों लोगोसे गोजान गोजाननिफ्राय फैनानै टिकेट लाफैगोनाथ' माबायदि जागोनथाय गाबोनसो मिथिसिगोन। ओमफ्राय नोंथांमोननो हानायखिनिखौ आङो देखायलांगासिनो दङ। दिनैनि दिनाव ओरैबायदि मानसि जादों बेफोरखौ आरोखि ना, टिकेट लानायनि बेलायावहाय। दा आंना लोगोफ्रा पार्टनारफ्रा सफैनानै दंसै नै। क'क्राझाराव थांसिगोन आरोना टिकेट लायनोहाय गाबोन फुटबल खेला नायनो थाखाय। ओमफ्राय आधार कार्डफ्रा लाजोब्बाय? लाबाय लानायालाय। थारमाने आधार कार्ड नांजोबलायखागौ आरोखि टिकेटखौहाय लायनो। दा जोंबो टिकेटखौ लायनो थांगासिनो दङ। माने मानसिनि सायाव मानसि गाखोलायखादो आरोखि। ओमफ्राय जों जौसिन खर'आवब्लाबो गाखोखानायसै। ओमफ्राय लायगोन। दायो थांगासिनो दङ जोङो। दायो मोनबाय कारिगाव आरोना। दा कारिगाव मोनफैबाय जोङो। ओमफ्राय थांगासिनो दङ जोङो। लामाफ्राथ' बरिया। ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय मोनसे गेट बानायनानै दोनदों दुरान्ड काप गाबोननि थाखाय। दा लामाफ्राबो जेबो प्रब्लेम गैया। नैबेबायदि आरोना जों थांगासिनो दङ। नायलांबाय था, नोंथांमोना नुलांगोन आरोना दिनैनि दिनाव माबायदि जादों टिकेट लानायनि बेलायावहाय। दायो जोङो क'क्राझार टाउन मोनबायानो नै। नायलांबाय थादो। मथा मथि टाउनावबो ओरैबायदि गारि आरोना, गारिखौनो स्पिड सालायनो हाया। थेवबो आस्थेयैनो जों थांनो नाजागासिनो दङ जायगासिम। ओमफ्राय मथा मथि जि जायगायाव टिकेट होदोंना बे जायगासिमथ' जों गारिखौ लांनो हानाय बायदि नुहरखायाखिसै। मानो होनना बुङोब्ला बलेर' हाबजागोनाबो मामुलि बाथ्रा नङा। दा जों नायनि, अबयसे जों थांगासिनो दं आरो। दा जों टाउन गेजेर गेजेर थांगासिनो आरो। गाबोननि दिनावथ' आरो माबायदि मानसि जागोन समासो देखायसिगोन आरोना। गाबोनथ' आरो बहुद मानसियानो मानसि जाखागोन। दा फाइनालि आङो जि जायगायावहाय टिकेटखौ राननानै होदों बे जायगायाव मोनफैबाय आङो। आं नोंथांमोननो देखायलांनोसै माबायदि मानसि जादों एबा टिकेटफोरखौ माबायदि खस्थ'यैहाय आजावनो गोनां जादों आरोना। अब्ला नायलांदो। बिदियाव टिकेट मोनो। आयाव आयाव आयाव। सिंगिया डिस्टार्ब खालामगोन दे दा मोनाबा दा नायदो नै ओरैबायदि बिहिर आरोना मानसिया नै टिकेटखौ मोनाखै आरो। नै नायदो नै। दा बेफोरो गासैबो टिकेट लांनो फैनाय गोजा आरो नै नायनानै लादो। ओमफ्राय दिनै फुंनिफ्रायनो सानसे होबाय आरोना, थेवबो ओरैबायदि बिहिर। दा लोगोफोर नै जायबा बे
न' सिङावनो होगासिनो दङ टिकेटआ ओमफ्राय हरै मोखांजोंथ' ओरैबायदि मानसिखा ओमफ्राय बिनि ओरै आफांजोंबो ओरैबायदि मानसिया नै बेबायदि जिरायनानै थाजोबनांगौ गोनां जाबाय आरोना नै फ्राइनो मोनाखै हिनजावफोराथ' आरो खाथियाव थांनो हानायनि सुबिदायानो गैया आरो नै दा बेफोरबायदि जिरायनानैसो थानो गोनां जाजोब्बाय आरो नै आं एसे सोंलाबायनोसै सोर सोर मोनदों नोंसोर टिकेट मोनबाय आब'? मोनाखै बेसेबां गोबाव गसंबाय थाबावनांगौ जाखो आदसा अबेनिफ्राय आब'आ? क'क्राझार मिजिं नोगोर आदसा आदसा वार्ड नाम्बार 5 फुंनिफ्रायनो नेदों ने? फुंनिफ्रायनो नेदों नैबे फिसालाया नायनो गोसोथार आदसा दा बिसोरबो मोनाखै आरोना नै दा बुहुद गोबां मोनाखै आरोना नै बेबायदि रेस्ट लानानै थानोसो गोनां जाबाय आरोना दा नै बेबायदि आरो ओमफ्राय टाउनावबो सिलथिप जेरावबो सिलथिप आरोना नै ओमफ्राय आं एसे हानायखिनिखौ सोंबावनि सोर मोनदों सोर मोनाखै दा बेबायदि ओरैबायदि जिरायनानै दंजोबनाङो आरो नै फुरा नै टिकेट मोनबाय नोंसोर? खैथासोनिफ्राय दङ बेयाव? फुंनि 9थासोनिफ्रायनो दंखायो दाबो गैया? आदसा नै बहुद मानसि आरो टिकेट मोनबाय आब'? खयथासोनिफ्राय दंमोन? 10थानिफ्रायनो दं जों। आयौ ओंखाम मोनजाखाखै? दा बेबायदि आरो फुरा बरथिक जानानै दंजोबो